जुथाय आंनि बुमुला जयफोरनो ओमफ्राय रिंजाङा जों जाखाबो जायाबो नों ख्रावरं खारमेनखे थाइसे थाइसे नांबावबा जुबु हासिग्रोंनि खारमेनखे गला जुबु खासिग्रोंनि खारमेनला राजे हौसि माइलामबाला बनि साथु दं माइलामहि रिखुरारा सुरारा माइरं खालायहि माखाम संनायाबोखे साथु मानसिबाला थाव जौखा थाव जौबानि एसे खाफ्लुंबाजों जुबु हासिग्रोनि सिदि फालांनोबा नों एले थावदु दा बुन बाहायला बेले थावरे बखे रेमजिनां थिहि खाफ्लुंमा जादु बिसि गदेजां थांखाने जुबु हासिग्रोंगे दाइनजिमानि जि थांबोला उदे सिगांहा बेसे खाफ्लुंमा जादु उदे फिन बुमा गेबेननि बसा हावसि गिदौ थेव हावसि दं क्रेब जों बसे द जादु उदैजों बङा थांबोला मन्थ्र बलायाबा राजे हावसि लामा हा दंने लामा दंबानि ओइ आदाय नमा थावरि नांथि उदे थिखाने खाफ्लुंमाजों नों थावलादि आजुराव जे थिखाने थिबाला ब्रा थांमा थिसिंबानि आमाय माइलामायाबो हा जुबु हासिग्रों सिथिलांबा बखे आमाय माइरं सुरारा माइ माखाम सङै जिबाला थावबाय दे थिफिया उदैबानि बाहायगोन जि नांथि जों फैबा आदाय थिखाने उदे थिबाला बताइला थिखा असेरे दिनै हरसि एरान थु जि हरसि थु दिखा हरसि थुयि फरंहा थाइनासेन सिगांहा जिखांग्रा मासे दिखाने थां एबो जिखांग्राहा जि खौथा जि जुरुया थिखादि जादु मोनसे दिनां जे हायाबोला जि खावैबोला जिला थिबसिबो थावरि फुयाने फायबिलागा याव जिला माय बुया आजुराव जोदे जि फायफैहा जों गोबां खावखा उदे थिखाने उदे बुनियाव होना थिखादि थां है गबरा बुंफांहा एकदम सुजि हिदेंनियाबा हेबसे बांबि अरा थाइलिफां लाइस दं बगे गच्चा जिखौ दा खावबु गसे हायाखानेगो हायाबोला दे जों थांखाने थांबोला सुजि हिदेंनियाबानि अराहा लाइफां बगदारा खावबुबाला याव सिलाय ममं जायाने थाल गिलिथारखा लाबुबा माया अजे याव नोंसा लाइबु माय बुयालाय ला दायराव उदेसिबोला दुखा सुजि बांबां रादा सिख्लायबा हानिं आसिबो जिगावथारखा उदे जों लाबुयाखा आदाय उदे थिफायखाने थिखाबो उदैबानि आरो मंसि दंख थिखाने मंसि दंख थिबोला सेरखे सिरिक दादा एकदम यावखि जिरिखाने एबोदे एबो आखिखे इसे जिफुमा नांमा आजुराव उदे थिखाने उदे दे जिबोला वो आखिग्ला गच्चा जिफुयाने हावखि जिफुया खाफ्लुंबुहा थिखाबो जों थांमा उदे थिनने उदे मिथिदे थांसे थांलामा जों मिथिदे दिनांनिया आजुराव उदे थिखाने थिखाबो जों बुङा खाफ्लुंबुहा जांलाम दियामा थिरादा थांगाने थांबाला हाहा ग्लाबसि बुखु बख्लानि नखासर गङा मासि ले नों सासे दं थिथे जुबु हासिग्रोंला अजे खाफ्लुंबाजों रिभाइबाला थलक हाथारलांना हाने खाफ्लुंबाजों ने बेसेबां थावलायखा बेसे थावलायखा दङाखा हिसाब दे दा नोंला गिदिदयाबासे
बोला मिथिदु मदाय ग्रंबानि मदायबानि आइ आदा थुदे थावसार मा जाखा दि आं थांनांगौ दे थांखाने थांबोला जासो सिगारा जोंहा नों ओइ आदाय नों मा थाव रोंबोला थोनो हरसे थाव गैया मा थुला दि थोनो इजानदे खाबलु मा आदा थु फायखा बोला सोंबादे आइ फायखा जुबु हासिग्रोनिया दाइनलाय मानसि थांखा बाहाय सावसिबा राजि मानसि दादा अदे थिखाने आइ आं थांमा आइ दाथांखौ आजु नों दुहा दाथांखौ नों फरं माहा नों मोजां थांया सानहा जिखांग्रा जिखाव नांमा जिखांग्रा मासे रिबाला बोला हांगोन बायजाखाने मोखां सुखादांखा जिखाव बोला गोब्लै सिलाबखानो दे जिखांग्रा जि गोब्लै सिलाबखा लाबखा दोंफैखा दंख' आजु 어디 해 그뭐 휴지 몽방아 시딩 그야 봐오라 달력방동 뭐가는 깨쩍 그지 그러다가 낸 가부 거기 집을라 네 당랑하래 전에 다가 당몰라 몰라 택 단쇼가 깨쩍 지고야 달랍과 지치 뭐라 내리피까 개 아다이 낸 거마산이 예배 안 랍바 집을라 네, 몽시동 고아주, 어쨌네, 네, 시겠네. 고 샤르케 시릭 달았세, 고 이번엔 악시고 아주 저를 이렇게 나투 집아하 이프야고 나투대, 당가 지가 뭐 그래 잘라하고 시겠네. 네, 능시 집라고 불라가 크렘 그래 뭐 비스쿠트게 마고에 집알에는 플람 시라가네. 지구로 그랭하가, 아이. makam jibam ne ka mushib ne ka adai ochikane ang thabaka chira ne eke langpha chira shungi gongshi ya khane bukhudu go goi kri ekdom shungi bubi nam chining ne eke langpha aju oda ning ke thangane singama wa bon bukhu galab kin gejara bukhu ora bo shungi ke de pha ochika tugo yauke daige bothongma oda chikane de ningde dinang do nangde dinang 아주 네 당모가 아다이 제가 당간에 당발라 울린동지도 구글에 사시다다 네 블라이발라 보게 뭐 시행하가네고 라벨레베 무쿠하 뭐 무쿠 이제 갈랍게니 그자라 슝기 파하다다 뭐 당다오 뭐 슝기 뭐 람바 저번 지가왕다오 라시팔랑아 베샵데 탐 보게 물로라고 지고 뭐 물로클라로 지가왕다오 어제 보고 뭐 어제 브라소 돼봐 수이카 오라 소시부 갑라자 이카라 시라가 샵데 어제 뭐 플라 배고 있더니 아이 아다다오 다다 이삼데를 토피카 어찌블라 블렁 맞아라가네 아이 투싱 줘봐 시간이고 투싱 하줘봐 아이 주바자 막고 나사 뭐 주부 하시는 게 물어봤지 우리 시간에 네 시간에 난실래가네 뭐가 난실래 벌라 무플롱라 판타리아네 그럼 전에 무플롱 그 다도 무파 마시 마기빈 고리자 바이샵데 고데 보나 판타리아 무치잠 시 판타 라트라가 고리자 이 판타리아 바니 불라 파이가 마게 치페가 야마 안에데 판타리아 어떻게네 판타리아 안에데 아라투데라 이도 어떻게네 우리자 이세 네 우리 시게데 아마이 는 콘지 콘돈 맛이 안에리 어떻게네 콘돈 보나데 뭐 사비바 다게 루리아바 뭐 콘돈게 네 전에 능라 탕파마 탕파야 아마이 능데 그자 수요 세대 나이클럽에 해줘낭 우리반이 능데 다상파시 우리 집안에 보달라 갈리는 탕탕파마 봐봐 능냥 탕파마 어찌내고 어제 콘지게 뭐뭐다 시다불라 그들 콘톤게 약 domlam 구하네 놓고서 와 콘톤 비실이 디야바 뭐 비실이 소수이래 탕라가
고래 목콩 개보 마잉 탕바티두고 앙 탕바마 이제 뭐 탕바가네 탕파이 볼라 그자 수자라 뭐 소롱질림카 떠롱 기시카 미상가 질림카 미용 지르코카 볼라고 프치 팔랑 그제 징갈리마 질질 누발라 나이클라바도 탕피야마 나이클레글라 뭐 탕파맘 오제고 보살라 상라 뭐 쿤돈 러벌레레 누가서와 어제 이제 고보 판도라다 보고 이첩대 판도라자 고보 마달라 히라라 프치르 원토라 같이 어제 이거 판도라자 잡라이 잡아고 고봐 고 판도라자 누구 잡라이가 누다 고봐 고와두고 이첩대 고 우리장 오부시다 갑롱몰라 이부시 수고바무 제보 이렇게 하고 이제 무프롱 우리 클레이에다 돌아가 우리장 라로 twee받아라 무니부 우리 다리 클레이야 무니부 리낭 우리 집안에 몰라 돌면 수공자로 봐 우리 이제 이거 보내라 몰라놓고 눈이 맞아가 눈이 맞아가 우리 하메리어 웃라고 딤봉 멜리조르마 소레리마 고게마 고 어디 보아세 뭐나 판타리아 바니 부플룸 고바네 붕붕아 부시게 뭐 이번 뭉시대 울리신도 잠카